बिथांमोनखौ जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। इंलिश डिपार्टमेंटनि जोंमासा नार्जारी आरो हिस्ट्री डिपार्टमेंटनि करबी बर' बिथांमोना दङब्ला थाबैनो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। सासे दैदेनगिरि बिनानावा बे फंबाया जाय जायगायाव लेक्सार होनो थांदों बै गामियाव माने बिनानावा बै गामिनि सासे सिख्ला गामियारि सिख्ला फंबायनो बिनानावा बै प्रग्रामाव आर'नाइ गानहोनो मोनदों। बे समाव फंबाया बिनानावखौ मेगन खेबबाय, खेबनानै बाथ्राखौ फोरमायनांगौ। कन्डिशना बिराद रोमांटिक ना? नोंखौ जेब्ला नोंसोरनि गामियाव आङो जेब्ला समाज फोसाबनायनि खामानियाव जेब्ला दैदेनगिरि महरै थांनानै फोरोंथाय हैदोंमोन बै समाव नुनानै नोंखौ जोबोर मोजां मोनदोंमोन अनजालि। लामा सामाव नुगौबा नायफांफ्लेबाय थायोमोन आङो लामा दथा थाबायनायाव, नाथाय नोंखौ आं जेरैबो नुनो मोनामोन। दिनै नोंखौ आं खाथियाव लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो आंनि जा गोसोनि बाथ्रा आं बेखौ फोरमायनो सानबाय। नोंखौ बै सानाव नुनानै आंनि गोसोआ जोबोरैनो बायग्लिलांदोंमोन आरो जोबोर नोंनि फारसे मोजां मोननाया फैदोंमोन। आं नोंखौ जोबोर मोजां मोनबाय। बिनानावनि फिननाया दे बिनानावा होदोलाय। आदाया जोंनि गामियाव गोबां मेल मिथिङावनो दैदेनगिरि महरै फैबाय थायो। बे समावनो आंबो आदाखौ नुबाय थायो आरो गोबां सम आदाखौ आर'नाइबो सोनो मोनदों। दा आदा बायदि समाज सिबियारि मोजां दैदेनगिरिखौ आङो गनायनानै लागोन। माने प्रप'जआ एक्सेप्ट जाबाय। फंबाय मोनबाय ना? औ आदा। मा मोनखो? मोजां मोननायखौ मोनबाय। बरिया खनसेखौ बरिया जाफुंना दे। दाना रमेन्टिकआथ' थांबाय ना, बिराद गोसो गोरबोनि खोथाखौहाय सावरायलायखांबाय बिसोर सानैजों ना। फुला फुलिबाबो खोन्थाजोब्बाय बिसोरो। दानिया दे जायखिजाया माखासे जोंहा मोनथिनांगौ खोथाखौबो मोनथिनोसै। बेसेबां गोरों ना? आदा आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, एक्टिंजों लोगोसे आं डायलग बुंनो हागोन नामा? बिदिबा साबसिन जागोन आदा। एक्टिंजों लोगोसे डायलग बुंनो हागोन, नोंनो मोनसे कन्डिशन होगोन दै। नोङो बै सेंग्राखौ मोजां मोनो हा, मेथामेटिक्सनिखौ नोङो बेखौ मोजां मोनो। बे नोंनि गोसोथोनाय सेंग्राया गौरां पार्कआव सोरजोंबा लाइन मारिगासिनो दं। ओमफ्राय नोङो बै सिख्लाखौ आरो नोंनि गोसोथोनाय हौवाखौ नोङो माबायदि रिएक्ट खालामगोन दे होदो।
please mungkin nomor ini. Mir sedang sampai di bawah. Hah? Sangkan? Mami pelai. Nunggu nanu masak ke? Sangkan mana? Nangani sangkan mana? Mami dia ngetal ya? Dia biasa. Anak kau biar lagi sana kayak macam. फार्स्ट लाइट जोंजेनायाव खिन्थु नोंसोरखौ नुहुरजोब्बाय सोर सोर होख्रावदोंमोन नोंथ' बुंदोंमोन आदा नों आंनि अनगायै रावखौबो लाया होननानै नाथाय बेफोर मा खालामनो सानखो नों आंखौ Kamu acting kamu. नोंथ' बुंदोंमोन आंखौ जुलि लागोन होननानै नाथाय बेफोरखौ आं मा नुनो मोनखो दिनै मा नुनो मोनखो नों दानो बुं सामखोन दानो बुं आंखौ नों जुलि लामारगोन ना दानो बुं आं हानाय नङा अनसायनो nggak bisa tangan sampai Baik, mengundi sebelum. anda anak saya sampai naik ke tangan Hina na, Hina na, Hina na, Hina na, Hina na.